मुलि एबा टेब्लेट जानायाव सांग्रां जा नङाब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। सानाय सुनायनि टेब्लेटनि थाखाय एलार्ट होदों आईपीसीआ। पेनकिलार टेब्लेटआ नोंथांखौ माब्लाबा खैफोदाव खोख्लैनो हागौ। पेनकिलार टेब्लेट जानायनि सिगां 10 बार सानग्रो। सांग्रांथि होदों आईपीसीआ। पेनकिलार टेब्लेट जानायनिफ्राय गोजानाव था। बेफोर टेब्लेट जाबाय थानायनि थाखाय नोंथाङा DRESS बेमारजों भुगिनांनो हागौ। पेनकिलार टेब्लेट जाबाय थाब्ला देहानि गोबां अंगफोराव गोबां गोहोम गोग्लैयो होननानै फोरमायदों आईपीसीआ। गोबां सानख'हायै बेमारजों भुगिनांगोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। टेब्लेट जानायनि 2-3 हप्तानि उनावनो लोमजानाय, मोदोमनि बिगुरा गोजा जालांनो हमनाय, खर' सानाय, मोदोम सानाय मोनगोन। हादराव गोबां सुबुंफोरानो बे टेब्लेटखौ जायो। बेनि थाखायनो सांग्रांथि होदों आईपीसीआ। पेनकिलार टेब्लेटआव मेसेनामिक एसिड थायो। खर' सानाय, मोदोम सानाय, लोमजानाय, देहानि बायदि बायदि अंग सानायफोराव हादरनि गोबां सुबुंफोरानो बे टेब्लेटखौ बाहायो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।